हाय सनाफोर गुड मर्निं दा टाइमा 9टा जाबाय फुजाबो होखांबाय दुगैखांबाय आङो नै जोंना दर्सिथाया बिस्कुट जागासिनो दं दासो सिखारनानै ना सोना एबार दुगैनोसै ओमफ्राय मामिया माम संसै ना थ' सनाफोर दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनैनि भिडिअ जानायनि भिडिअ नङा ओरैनो फिसा ब्लग लाबोनोसै आङो न'आव बिदिनो दिनै न'आवनो फिसा ब्लग बानायनोसै आङो बिदिनो न'आव आं मा खालायो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामसै अननानै दिनैबो जोबजासिम नायलांदोलाय आंनि भिडिअखौ थ' नायलांबाय थादो आं मा खालायो माम सं फैदो हाबफानोसै फैदो आयो बेजों माने सासे लोगो नांथारगौ दा गेलेबाय थानो माने गावजों बिराद थाफाबाय थाजानो लुबैयो बियो गावखौ हारसिंदेरबाथाय बोराबबाय थायो गाबबाय थायो बे फैदो माम संसै सानजों फार्स्टआवनो सनाखौ थुखैग्रोनानै लानोसै ओमफ्राय माम संसै मामिया ना थुखैग्रोनानै लानोसै आं बेखौ ओमफ्रायो ओंखाम संसै गाइखेर होनोसै दुगैनायावसै नै फ्रिजनिफ्राय गाइखेर हानबाय आं एसे दै गुदुं लानोसैथ' आं थुखैग्रोनोसै दसे थाना लोगो मोनफिनगोन दुगैखांबाय सनाया दुगैखांबाय देलायनोसै बार ना हाबफानखांबाय ना गगाबो मोनदों आयु देलायगोनसै जों दे देलायनोसै सनाया देलायनोसै नामा देलायनोसै जोंहा न' नै बिमा नै हा र' नों दलर थादो सनाया दुगैखांबाय नामा गगा मोननानैनो थुखैनो मोनथाराखैमोन दिनैसो थुखैनो मोनबाय बिराद गोबाव जाबायमोन सानथामसोआनो जाबायमोन दुगैबाथाय बिराद मोजां मोनो बे गोबाव उन्दुसिगोन बे दिनै हाय होनलायबा हाय आं दुस्थ' जाथारबाय होनलाय दे आं दुस्थ' जाथारबाय माइसुं बेरजेब जादों नै माइसुं गस्ला गानदे जा नै मेथाइ सिथाबजोब्बाय बिसिनायावनो मेथाइ खोलैनाया नै माम संसै बार माम संसै नों गेलेबाय थादो दे सना दे देलायखांबाय सनाया दुसुं लानानै ओंखाम संसै बायाबानो जाया बेखौ हारसिंबो दोनजाया बिसिनायावबो मानबायनो रोंबाय नालाय एकदम बारबोनोल' नागिरो आरो गारियाव दोनबाबो अबाव थांनानै दांजायै बुस्थुफोर दांहैयो बिराद जारला दा ओंखायनो बानानै लानानै संबाय थानोसै बिमा फिसा बादावा ना बारा बानोबो रोंलायलाङा आङो गरम जाथारगोन दिनै अखा थान्दा थाबाय थानानै सान्दुं दुंबाथाय थानो हाया गरमानो ओंखाम संसै थारुनजों नाजों संगोन ओंख्रिया जोंना दिनै थारुन ना जेबो संला आङो थारुनजों नाजोंनो संसै ओंखाम ओंख्रि थारुन ना ओंख्रि थारुनजों नाजों जानोसै
बाजानो बायो बियो बाजानो बायो नै बिराद बाजानो बायो बादावाना अयभास गैया हाया बारा बाजानो उफाय गैया ओमफ्राय बानानै मावाबानो माने गामसाजों बाजानो हाया बियो बे गावनि बाग्राजोंबा बाजानो हायो गावनि बाग्राजों बाबाबा बाजागोन बेनिफ्राय गरम ना गरम जायो गरमाव गरम जायो बेजों माबा थान्दा दिनावसो मोजां जायो बिदिनो जोंना ओंखाम ओंख्रिया एकदमबारे हाखु दाखुसो संनानै जानांगौ ओरैबायदि फ्रिजआव ना दङ नाजोंनो गोथाव जानोसै एकदम सिम्पोलसो संनानै जायो जोंना एकदम नर्मेलसो जाथारो जोंना माने मस्ला मस्लि बारा जाया जोङो सामब्राम गुफुर होबाय बानलु होबाय पियाज सेरबाय जिरा होबा होबाय होआबा होआसै आरो ओमफ्राय एखमबा दुन्दिया गुरा थाबा होबाय बिदिनो जायो जों बारा मस्ला बेबहार खालाया आरो जोंहा बिदिनो बेदर बोरमाफोर जाबाल' एसे गरम मस्ला आरि बिदिखौ होयो आं बिदि बायनानै एवथ्रमनानै दोनफैखायो नाफोरखौ बिदि बाजाराव थांबाय थानो हायाना ओंखायनो खेबसेनो लाबोखाबाय एवथ्रमनानै दोनबाय सप्तासेसोनि आरो जोब्बा लायफिनलायबाय थाथोंसै फ्रिजआव दोननोसै बेखौ जोंना दुस्थुआ फांखाल' नांगौ बेनो फांखायाव थानो होनबाल' मोजां मोनो बियो हे उन्दुनो ओंखारबाय उन्दुनायाबो बेजों माने बिमाया उन्दुफाबाय थानांगौ होमबासो गोबाव उन्दुगोन आरो ओमफ्राय जै बिमा सिखारबाथाय सिखारफाबाय खिथुमोनावनो बिराद गाज्रि जाबाय बे देरनानै गाज्रि जाथारबाय नोङो देरनानै ना इजि जाथारबाय आब'आ बोलो आब'आ सोना आब' बोलो आब' स्कुलाव ना परिखा जादों आब'ना परिखा फिसाजोना परिखा जागासिनो दङ स्कुलाव दंहैयो दा 12थायावसो जोबगोन ना सोना पापा फै होनो दे बाबा फै ना खानायानो गसंख्रांजोब्बाय नै आं गनानै दासो खिलिहांफिनजोब्बाय गयैनो थुखैबाय नालाय दिनै ओंखायनो थाब उन्दुसिगोन बे दुगैनायखाय मोजां मोनथारदों बे दिनै ओंखायनो थाब उन्दुबाय नङाबा उन्दुनो नागिरथारा बिराद खस्थ' फुथुनो दा उन्दुनो नागिरा बिराद खस्थ' फुथुनोनो उन्दुनो नागिरला दाना देरनायखाय गेलेबाय थानो नागिरो उन्दुलांबाय नै बिसिनायाव दोननायनायनोसै आं थागोन ना थाया बिसिनायाव दोननायनायनोसै आं थागोन ना थाया
थाबाय नै उन्दुबाय दुगैदोंना बिराद मोजां मोनबाय बियो दुगैनायखाय एसे गोबाव उन्दुसिगोन बे दिनै उन्दुथोंसै ओरै ओंख्रिया आंना गोदौगासिनो दङ गोदौथ'वाखै गोलैगोन नुबाय जोंना नै उन्दुनाया दानो सिखारबायबो नुबाय बिराद गाज्रि बियो नै गान्दु बारबावनानै गोलैसिगौसोमोन बे दानो जे नों जे दानो सिखारो सोरबा आंलाय गोबावसो उन्दुसिगोन नंदोंमोन नोंखौ आंथ' गोबावसो उन्दुसिगोन नंदोंमोन मानो दानो सिखारखो नोङो सोनाया दसेल' उन्दुथारो आं उन्दुफाबाबा उन्दुगौमोन बे गोबावनो आंहा ओंख्रियानो मोनाखै मामिना नोंजों उन्दुफानो हायो सोरबा ओंख्रिया गोदौबाय आंना गोदौबाय रुइगोन ना रुइयाथाय थारुनानो रुइबायथ' साग्लिगोरनानै लानां र' सागं सानानै लानोसै आं रुइनाय नङासो सानदोंमोन बिराद मोजां रुइबाय ना होसनसै बाल ना बावथोंसै नै आंना ओंख्रिया जा गोथाव जाखाबाय माम जाबाय मा र' मोनबाय खांनोसै ओंखाम ओंख्रि मोनखांनानै गेलेगासिनो दं जोंहा सनाजों आंजों नामा बिब' फैबाथाय ओंखाम जानोसै बिब'आबो फैसिगोन 12थायाव गयो नालाय फैबाथाय ओंखाम जानोसै दसे रेस्ट लाहोबा लानोसै लाहोआबाथ' गेलेबाय थानोसै थेरसिथाजों लांथारगोन बे बिब'खौ नुहुरबा र' ग्रिलाव थांलाय मा थांलाय आब' फैबाय थांद' आब' फैबाय आब' थांद' आब' नेदो थांद' नै सोर बे सफैबाय आंना फिसाजोआ स्कुलनिफ्राय खारलांथारगोन बियो थांथारबाय नुबाय जि खुसि जायो बिब'खौ नुबाथाय बिराद खुसि जायो आब' फैबाय मा होनाङा दे मा दे बे गोसा अखा हालायबाय नै अखा आं जि थिखोगोननि र' न' आगैखौ लांफाथ' ओंखाम खुरबाय नै ओंखाम जानोसै जोंहा एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय